เลยजाबायมาजाबायนะถึงเรียกข้าใบเนยไก่ข้าใบHello hi खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दं ना आंबो मोजाङै दं ओमफ्राय वेलकाम टु अनजालि बसुमतारी दिनै जों फुबसेया 13 दिन 13 दिन जाबाय 13 दिनाव एसे देरजोब्बाय आरो ओमफ्राय लोमजाबाय बिसोरो एबारदो खनब्रै ना खनबा जाबाय आं गोसोआव गैला लांला फुबसे मानसियानो गोसोआव गैला सरि ओमफ्राय नोंथांमोन नायलांदो दिनै फुबसेखौ जों साफाबो खालामनो हानोसै आरो मिया लाबोनाय बिलाइखौ दिनैसो खानोसै नोंथांमोना थुदों बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांदो नायग्रा दा थांहाय रायजोफोर प्लिज सापर्ट खालामदों मिया बिलाइ लाबोनायखौ दिनैसो खादों नै पियनाया खाग्रोदों नै बिथिं रितु बिमा खाग्रोदो खाबाय थादों आरो नै बुरजा खाखांबाय मिया सम मोनासै नालाय मोनाबाय नै दिनैसो खादो आरो जोङो एम्फौआ बिलाइखौनो जानो हायाखै जोंना नै आग्लायलायनासो दं आरो दंबावसो जा बुरजा सोरनोबा मुथा नांगौबा 100आव फानगोन सानदोंमोन गामिनिफोरनोเลยजाबायมาजाबायนะनैไปถึงเรียกข้าใบเนยไก่ข้าใบนี่ไปดิมทาสิกันซับखादों नै गाइस बिलाइ खाखांनानै दासो नायदों एम्फौ फिसाया लोमजाजोबदों आरो लोमजानानै दलद थादों इसोर मानबायाखै नै बेखौ साफा खालामना होदो खिनिखौ जेनेबा आं खननानै बिलाइयाव होनोसै आरो नङाबा खि मोनजाबाय थायोबा खियाव लेथेर फेथेर थायोब्ला इसोरो थैयो आरो नारसिन जानानै नै आं बिथिंगालि बासिना होबाय थादों एबार जों खनब्रै नामा लोमजाबायहाय गाइसोरो गोसोआव गैलायलांला आं नै गासिबो दलद थादोंना लोमजाजोबनानै ओमफ्राय नै एम्फौ लानाया जेबो थार नङा गाइस गाव न'हा बिलाइ थायोब्ला आरो खाथि खाला बिलाइ थायोब्ला नागिरनो सम मोनोब्ला जेबो गोब्राब खामानि नङा बियो ओरैनो सासे आइजोआ खामायनो हानाय एसे खामानि आरो बियो इजिलिनो एसेल' खस्थ' खालामनांगौ जों न'हा खस्थ' खालामखायो नालाय जेबो नङा खस्थ' खालामनांगोन गाव थाइसे थाइनै दांनोमोनगोन गथ'फोरनो माबसे गाव होनो हागोन नै खिवगारनोसै जों जाजोबनानै दङ आरो इसोरो नै लोमजाजोबना दङ उथियाखैनो ओमफ्राय उथिबाथाय गाबोन जाखासिगोन आरो मंगलबारफोर मोनखासिगोन इसोरो नै गाइस देरबायना इसोरो नै गाइस लोमजानायखौ देखायबाय थायासै आङो ओमफ्राय हायावबो खोरिना दङ नै मासे मानै नै गाइस लोमजाजोबदो इसोरो गाइस नै दे गाइस बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम लोगोफोरनोबो शेयार खालामना हो अननानै एम्फौआ लोमजाजोबदों मोनसिगोनबो ओमफ्राय दे बिदिब्ला बाय